खुलुमबाय। दिनै 5 जुलाइ 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। मोजां मोनलायनायजों लोगोसे रंजा बाजा खालामनो हागोन। गोजोनै सम बारहोनो हागोन। बृष राशि। दिनैनि दिनाव गोबां खामानि मावनांनो हागौ। देहाखौ मेंनाय एबा बानाय मोनगोन। मिथुन राशि। मानिबा थाखाय गोबां रागा जोंनाय जानो हागौ। माखौबा खहाफोर खालामनानै लानो हागौ। कर्कट राशि। फालांगि मावनायाव रां खरसा बांनो हागौ। गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। सिंह राशि। नखरनि जेंनाफोरखौ लानानै जिंगा सिनो हागौ। गोसोखौ सान्थि मोननाय नङा। कन्या राशि। जेखि जाया खामानियाव हेंथा मोननो हागौ। साननाया जाफुंनाय नङा। गोसोखौ हमथा। तुला राशि। लोगोफोरनि दारै माबाफोर मुवा बेसाद खहा जानो हागौ। गोसोखौ सान्थि मोननाय नङा। वृश्चिक राशि। मोजां रोंगौथि जानो हानायनि थाखाय मान मोननो हागोन। गोजोन मोनगोन। धनु राशि। रांखावरियाव गोहो बोलोखौ मोननो हागोन। गोजोननायखौ मोननो हागोन। मोजां सान। मकर राशि। नखराव रां खरसा खालामनांगौआ बांगोन। आखाइयाव थानाय राङा जोबस्रांनो हागौ। कुम्भ राशि। गोसोखौ मानोबा गोजोन गैयै मोननो हागौ। जेखियानो जाया गोसोखौ हमथा। मीन राशि। जेखि जाया गोथार खामानिफोर मावनानै लानो हागोन। दिनैनि दिना मोजां सान। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। गोजोन्थों।